थेंक इउ स' माच दैमालु मा खालामदों फ्रेन्डआना ओंखाम जाखांनानै ओरैनो दं आरोना लाइक खालामना होदो गोदाव सोराव मोननायखाय होबाय आङो गुड आफ्टारनुन एभ्रिवान मा खालामनो गोदाव सोराव दैमु मा खालामदों नोंलाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मा होनना बुंखो ओरैनो दं बेलाथि आन्दाराव अके बेलाथिना गोथाव बिराद गोथाव गुड मर्निं होनबाय जोंनानै युसमिकाया मर्निं युसमिका मा खालामदों खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन खोन्थादो दे मा ओंख्रि जानायमोन कार्बि आलं गर्ल्स हेल' मस्ट वेलकाम कार्बि आलं मस्ट वेलकाम कार्बि गर्ल्स नेटा मा स्ल' जाबाय थादोंब्रा ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जोंनिया सयाबिनसोमोन जोगोनार सयाबिनजों ओंख्रि आरोना आरो हेल' girls please like everyone guys please like कर दो दोस्तों लाइक करो दोस्तों लाइक दाना अनामिकाया हेल' होनना बुंदों आरोना लाइक खालामदो थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय अनामिका दसजन दं आरोना दसजनाव कमेन्ट खालामग्रा मानसियानो गैया माथो आंनि रिल्सखौ नायना होदो गाइसमोन कमेन्ट खालामदो रावबो कमेन्ट खालामला नामा माइसो लेटब्रा दैमालु नागोन दे फ्रेन्डआ नायगोन दे होनदाना एफा लेट आरोना दैमालु खबर सबरा माबोरै खोन्थादो दे दैमालु बसुमतारी खबरा माबोरै दैमालु बसुमतारी आंनिया नेट प्रब्लेमसो सनादोना अके नेट प्रब्लेमसो ने जेबो नङा प्रब्लेमबाबो दे हायोबा फार्स्ट कमेन्ट खालाम जासोबोदों अनामिकानि नाम्बारा हरदो ब्रदारना अनामिकानि नाम्बार गैयाना आंनाव हरा अनामिकाया आंनो नाम्बारखौबो
गियोनोलै आंखौ अनामिकाया हरालै आंनो ब्र' जोंना एनबि बड' आंनाव एनबि बड' हेल' हेल' दे कमेन्ट खालामदो मुजोर मुजोर गेमिं लाइक दान थेंक इउ स' माच ओमफ्राय मुजोर गेमिं मा खालामदों आंना खामानिया दिनै माबाल' जाबायलै मुजोर गेमिं आद्रा खिसा जाबाय दिनै खामानि जायासै आद्रा खिसासो जाबाय आरोना ओमफ्राय मुजुर गेमिं नों खैथायाव एल बि होगोन दाहाय खोन्थाहरलाय खैथायाव एल बि होगोन मुजुर गेमिं ओमफ्राय आंनिया नेट प्रब्लेम सना आरोना ओमफ्राय सना ओंखि अनामिका होना दिनै 1K कंग्रेचुलेसन अनामिकाना 1K जाबाय कंग्रेचुलेसन्स ओमफ्राय जेबो खोनाया सना दाना जेबो खोनाया आरोना आंनासो एसे नेट स्ल' जादों नालै ओमफ्राय जोंना रामसिंहा दं क्या हो गया भाई राजा भाई बोल रहे कुछ नहीं रामसिं पार्टि जानोबा फै रामसिं 1K जानायनि अमा मासे होनायदों आं रामसिं 1K जानायनि आरोना बेनिफ्राय मा बुंखो जेबो खोनायाखै सना दावखे ओमफ्राय मुजुर गेमिंआ मा होनदों बसुमतारी अनामिका 1K कंग्रेचुलेसन होनदों नै इसके बाद हम लोग का आ गया आंना नेट प्रब्लेम खबरा मोजाङानो होनदों अके अके आंनासो नेटआ प्रब्लेम नोंसिना नङा आं आरो बे आं सोर दे बुंलाय गासैबो जाना मुजुर गेमिं नोंबा सोर जाखो नोंखौ हमनो हायासैलै आङो मुजुर गेमिं नोंखौथ' आरो साब खालामखाबाय नोंनि भिडिअखौ नायदों मुजुर गेमिं नोंनि भिडिअखौ नायना होबायथ' आङो बिरादनो बेनिफ्राय मुजुर गेमिं नोंनि भिडिअ नायनो हादों र' दाना कल जायगा हाम दुस्रा बाजि ट्रेन मेन्टना ओमफ्राय मुजुर गेमिंआ मा बुंखो बसुमतारी अनामिका 2ID दानि हरदों दे दाना मुजुर गेमिं आंनोबो आइदि हरब्रा मुजुर गेमिं आंनोबो आइदि हर आंबो नोंनो आइदि हरगोन एभ्रिवान गाइस दे फार्स्ट कमेन्ट खालामदो जोंना लागायना होदो लोगोफोर फार्स्ट कमेन्ट भिडिअ रानिं खालामनांगौबा बुं लोगोफोर भिडिअ रानिं खालामना हरगोन आङो ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो जोंना सोंलु मोसाहारिया हेलौ होनो आरोना हेलौ सोंलु मोसाहारि आंजों गोदान नामा प्लिज रामसिंआ र' नामदो आरोना र' रामसिं दा कल खालामना नोंनो आं एलबिदिन खालामबा कल खालामो नोंनाव रामसिं हेलौ लोगोफोर सोर माने आंजों गोदान ना प्लिज आंखौ साब खालामबानो जाबाय ओमफ्राय साब खालामनानै कमेन्ट गारना होलां आं बयनोबो बेग हरगोन आरोना दे एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामलाय देलाय कमेन्ट गाइस लागावना हो कमेन्टफोरा सिबखावजोबना हो अके नामदो आरोना अके ब्र' होनदों रामसिंआ अके दे लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामना हो 11 जन 10 जन दं आरोना कमेन्ट खालामग्रा सासेल' जाना दङ सानैल' जाना दङ सोंजोब्बाय नामा सोरांमोन सोंलु हेलौ ब्र' अबाव थांखो सोंलु ब्र' प्लिज कमेन्ट खालामना हो सोरनि भिडिअ रानिं खालामना हो मा होनना बुंखो बाटारफ्लाइस दाना अके बाटारफ्लाइस मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो जोंना मुजुर गेमिं मा ओंख्रि जानायमोन रामसिं बर' मा ओंख्रि जानायमोन आइ लाभ इउ राजा बर' थेंक इउ सो माच
मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे जोंना मुजुर गेमिं दसे दसे दं दे ब्रना अके कमेन्ट खालामदो एभ्रिवान गाइस प्लिज एसे लागायना होदो कमेन्टफोरा लाभफोरा उरायलाबायना हो लोगोफोर मेरा सब्जी मासल है मास मसाली मच्छली अच्छा मछली ना ओके अच्छा डोन्ट वरी अके आंना थाबाय थाबथाजोब्बाय दालि आलुसोमोन दाना गोथाव दालि आलु अके दालि आलुआनो गोथावलै थानाय मानसिफोरा नै जेलाव थांनाय मानसिफोरा दालि आलु जानानै खथ्थ' फुंलायलायना फैयो मोखां गोजा जाबोलायना फैयो माथो लोगोफोर एसे डायलग होनसै दे कमेडि कमेन्ट खालामदो दे इन्टारटेनमेन्ट आरोना 100 साब कमप्लिट 100 साबथ' जानाय नङा जानायालाय ब्र' आंनाव एसां 100 गाहाम गैयालै मोनब्रै दं आरोना ब्र' मोनब्रै दं आरोना ब्र' देलाय कमेन्ट खालामबाय थालाय र' कमेन्ट खालामबाय थालाय देलाय मुजुर गेमिं देलाय कमेन्ट खालाम दे मुजुर गेमिं मुजुर गेमिं नोंनो भिडिअ रानिं खालामबाय दे आङो मुजुर गेमिं नोंनि भिडिअ रानिं मुजुर गेमिंआ मा होनो सानडे ना मुजुर गेमिं नोंनि भिडिअ रानिं दै मुजुर गेमिं भिडिअ रानिं लाइकबो खालामना होबाय आङो जागोन र' फुरा नायजोबना हरगोन फार्स्ट भिडिअखौ आंनिखौ भिडिअ नायना होबानो जाबाय कमेन्ट आंबोथ' नोंनिखौ दहाय नायना होदों आरो नायबावबाय आंनि आइडिजों नायदों दै आइडिजों नायगासिनो दं आरोना नोंनो आइडि हरनायदों आङो मुजुर गेमिं आंनिया नेट प्रब्लेमसो सनानै अके जेबो नङा नेट प्रब्लेमबाबो जेबो नङा भिडिअ रानिं मुजुर गेमिं का भिडिअ रानिं हो रहा है मुजुर गेमिं प्लिज कमेन्ट खालामबाय था दे मुजुर गेमिं आइ लाभ इउ उदालगुरि ब्र होनदों आरोना अके ब्र नोंबोथ' उदालगुरिनिनो आरामसिं उदालगुरिनिनो थेंक इउ स' माच आंनिया नेट प्रब्लेम सनानै दाना अके ओमफ्राय मोजां दाना अके जोंना मिसिं सिङाव हाबनानै अबस्था गाज्रि जानायखौ नायदो आरोना आङो मिसिं सिङाव हाबनानै आरोना बेस्ट कमेडियान अनिल एन्ड प्रेक्टिकेल्सनि आरोना अनामिका सना आंखौबो हरदो होनदों आरोना अनामिका सना अनला नांगौनो जोंना अनामिका नाम्बार बिदोंमोन आंनाव सोरमोन थायो मा नाम मोनलाय माबा माबा नाम मोनलै फैदोंमोन आंनो रिटार्न हर अनामिका रिटार्न हरनांगौनो जोंना मुजुर गेमिंनि दान जाबाय 80 जाबाय आरोना नोंना नायबानो जाबाय 80 कमप्लिट जाबाय थेंक इउ स' माच लाभ उरायबाय थानायनि थाखाय थेंक इउ मुजुर गेमिं नोंना 80 जाबाय आंनो रिटार्न हर अनामिका नांदों मुजुर गेमिं 80 जाबाय नोंना ब्लु हो सना दाना ब्लु होबाय आं दे सारुना मस्ट वेलकाम सारुना मस्ट वेलकाम ओइ सनजित मा आरोना सारुना जेबो नङा मस्ट वेलकाम सारुना लाइक कर दो प्लिज मुजुर गेमिं हेलौ मुजुर गेमिं कमेन्ट खालामबाय था दे मुजुर गेमिंनि भिडिअ रानिं
मुजुर गेमिंग आरो बे भिडिअ रानिं मुजुर गेमिंगा भिडिअ रानिं हराय मुजुर गेमिंगा भिडिअ रानिं ओमफ्राय सारुना मस्ट वेलकाम कमेन्ट करो प्लिज नामिका अन जोंना बि बसुमतारी मिनिबाय आरोना जि मिनि फैबाय किया हुआ दस होनदों रामसिना कुसनि दस ओमफ्राय मुजुरा मा होनदों थेंक इउ होनदों आरोना लाइक दान बि बसुमतारी थेंक इउ सारुना नेवला सनजित साइकेल मेरी साइकेल मारी साइकेल मारी अवंती तुम्हारे खोर लाइक डान है ओके थेंक इउ सो माच सारुना थेंक इउ लाइक डान होनोगोले रामसिंहा ओइ नाजारना ओमफ्राय मुजुर एफा बुरजा साब लानाङा सानाव आनजायो ना ओमफ्राय सारुनाया हास्राय सारुना मुजुर गेमिं होनोना 12 सेकेन्डल'सो नालाय कमप्लिट खालामसै एफा बुरजा लानाङा लानायालाय मुजुर गेमिंनो मोननैल' आइडि हरबाय आङो ओमफ्राय मोननैखौ दाहाय हरनोसै आनजायोलै आनजानायालाय दा हरनोसै दै मुजुर गेमिं बि बारा लाखायाखै र' आरोना दा नांगौबालाय हरगोन सारुना हेल' जोंना बि बर'नाथ' आंनाव दंखायो बि बर'आ आंनि एलबियाव फैयालै साला बि बर'नो आं हरखाजोबनोसै आइडिया सारुना को देखता हूं मैं सारुना देखता हूं मैं सारुना आपका वीडियो रनिंग दे सारुना का वीडियो रनिंग उसके बाद बी बोरो लाखे करो ना तू उस दिन साइकिल से गया ना काम करने इसलिए साइकिल मांगे होला अच्छा और मुजुर जी ज्वाइनिंग मी मुजुर जी सारुना के साथ ज्वाइनिंग हो जाओ इसके बाद दिबो लाबाय नों एफा बुरजा आरोना बि बसुमतारी बे आंनि नाम्बार आरोना नै बि बसुमतारी नाम्बारनो सारुनाका भिडिअ रानिं मा फैया बेलाय मा फैया बेलाय ना भिडिअ नायलायगोन दे दाना भिडिअ नायलायगोन दे दाना मुजुर दे ओंखायनो भिडिअ नायनानै हरगासिनो दं आइडिजों ओमफ्राय अके नांदोंना सारुना किधर है सारुना आपका वीडियो रनिंग कर रहा है मैं अब किधर गया किधर चला गया जोंना बि बर'निखौबो नायना हरगोन र' सारुनानिखौ नागिरबाय सारुना आपका वीडियो सारुना के पास बसुमतारीनि भिडिअ नायनो हागोन तू मंजिल को शादी करो दोस्त हाँ करेगा ब्लु लादो दे दाना अके थांसै नामा ब्र' थांनोसै दे डिउटियाव दं अके आदसा मुजुर लाबाय आं रामसिं ब्र' मा खालामदों मा खबर संजीत फेसबुक पे फॉलो किया है हाँ सारुना मैं भी आपको बैक फॉलो किया है सारुना मैं भी आपको बैक फॉलो किया था और सारुना क्या कर रहा है बोलो अभी खाना कौन सा सब्जी खाया है दै ना ओके वाटर ना अच्छा सारुना का वीडियो रनिंग हो रहा है सारुना इसके बाद मेरी सपोर्ट मांगा होंडा हाँ जो नया है प्लीज सपोर्ट करो सारुना के साथ फ्रेंड हो जाओ सारुना की फ्रेंड नहीं तो भी बोलो सारुना के साथ फ्रेंड हो जाओ बट सारुन हम लोग भी बोलो ने ऑन थैंक यू इसके बाद ओए आं ऑन दाना ओके कौन सा वीडियो मुझे नहीं दा कौन सा रनिंग समझा नहीं आपका वीडियो देख रहा है मैं आपका वीडियो ये वीडियो है ना मतलब हस्बैंड ने पाराऊ वोट देने थांमो इसका ये वीडियो को मैं देख रहा हूँ आपका बाय ब्रोंडन ओके बाय लड़की का नंबर देगा क्या संजीव हाँ लड़की का नंबर मिलेगा जना माइनावा हेलो नाना संजिया लाइक डान थैंक यू सो मच सारुना का साथ ऑलरेडी फ्रेंड है का अच्छा मेक्सेला होनदों उल्लाला नादाना ओमफ्राय लाइक डान माइनाव थेंक इउ सो मच अके सारुना होनदों ना
जोंना अनामिका अन सारना हास्राहे मेक्सेल बोला ओंखाम जाबाय अनामिका बाजै दाना बीबोरो मिनी देना सारना आपका फुल वीडियो रनिंग हो गया हाँ इसके बाद में ऑल डन भी किया देखो आपका 594 हो गया आपका इसके बाद बीबोरो का देखेगा बीबोरो का बुटलेट होगा ना बीबोर'ना अलरेडि साब दङ थेवबो बीबोर'नि भिडिअ रानिं खालामना हरजोबगोन फुला कमप्लिट बे दाउसा मावरिया गाबनाय आरोना गारि गोदान लोगोनि अमा मासे जाहोबाय दाना बा बैसागुनि मोसाबाय दाना बेखौ नायबाय आङो बीबोर' अके नामदारना ओमफ्राय हम लोग का सुस्मी ऑफिशियल मिला हेलो संजीत मोरा बोल रहा है मोरा सुस्मी बोलो कैसे है क्या कर रहा है उस भी आंदों हाय आदा दाना हाय हाय हेलो हेलो आंजों गोदान बाथ्रा खालाम ओमफ्राय बीबोर' अन सारना ने बोला उस भी बोलो हेलो दाना हेलो हेलो ओमफ्राय गोजोन बेलासि अके अके आरो गोजोन बेलासि उनाव थेंगेरेंखौ सानजियाव उरला लान्दाना रामसिं बिदि कमेन्ट खालामना मिथिना हाइड खालामना दोनगोन आरो रामसिंखौ बेनिफ्राय थेंक इउ सो माच ओसबी नों ब्लग दे लोगो जादे दाना ओसबी देखो मेक्सेल के साथ फ्रेंड हो जा आर्डिना जइनिं मी प्लिज नामदों अमा गोदागासिनो जोंना माबाया मा होनना बुंगोन बीबोर' मोना अमा गोदादों ओमफ्राय लाइक डान आरडि थेंक इउ सो माच ओसबी ब्लगा मा होनखो आंनिखौबो साब खालामना होदो आदा नोंनिखौ साब खालामनायसो आं दाना अके बीबोर' ओसडि ब्लग नोंखौ नायनो र' ओसडि ब्लग नै नोंखौ साब बी ब्लग नोंखौ साब खालामबाय नै लाइभ नायबानो जाबाय साब खालामबाय दे आङो साब खालामना होबाय इसके बाद हम लोग का 14 लाइक डान मोरा संजय बोले युसमी थैंक यू लाइक डायरेक्टली बोलो क्या क्या सब्जी खाया है बोलो ऑफिशियल सुस्मी ऑफिशियल मेक्सेल होनदों लाइक डान ब्रो थैंक यू माबायदि कमेन्ट बिलाइ दाना मायो दाना होबाय आं र' सारनानै बोला मेक्सेल हेलो हेलो सपोर्ट सारना के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों प्लीज जारला दाना फालथुलै ओमफ्राय मेक्सेला मा होनखो हाय सारना प्लीज जॉइनिंग मी दा सारना जॉइनिंग हो जाओ मेक्सेल के साथ इसके बाद हो गया हम लोग का उसबियान थैंक यू ब्रो थैंक यू सो माच आदा अके अके आंनि भिडिअ नायना हो आंबो नोंनि भिडिअ नायनो हागोन बीबर'नि भिडिअ फुल जाबाय फुल भिडिअ खालामना होबाय बीबर'निखौ बिमा फिसा मोनफैबाय आरो ना लायलायो आरोना लास्टाव बीबर'आ बिमा फिसा मोनहैबायनो ओमफ्राय बेनिफ्राय सोरनि नायनाय स्किबाद बेखौ सानजिनि भिडिअ आरोना नायबाय आरोना आङो सानजिनोथ' आइडि हरखाजोबनायसो भिडिअ नायना होदो आरो थेवबो इसके बाद अन थैंक यू मोरा संजीत क्या बोला हो आपको बोल रहा है उसमी मोरा क्या सब्जी खाया है बोलो उसमी मोरा संजी ऑन बीबोरो अन थैंक यू संजी ने बोला हेलो गाइस जॉइनिंग मी बोल रहा है अन थैंक यू संजीत थाप्पी हिन्जाव रायजोनि एलबिन्दार ना सागला मेक्सेल बीबोरो अन अके दाना मेक्सेल लाइभ दाना बीबर'निखौ फुल नायना हरबाय दे आंनो बेनिफ्राय दायो सानजिनि भिडिअ रानिं खालामदों आरोना फुल नायना हरगोन आरोना अन जोंना बीबर'आ अन थेंक इउ आइडि नांला आंनो दा आइडि गैखाला सानजि नोंनो हरखाजोबनायसो ओमफ्राय ओसबि आब'आ मा होनखो नायगोन दे नोंनिखौबो नाया दानदार नै नोंनिखौ दानो नायगोन आं दानो बै माबानिखौ सानजिनिखौ नायगासिनो दङ सानजिनि नायखांबाथाय नोंनिखौ नायगोन सानजिनिखौ नायखांबा नोंनिखौ नायगोन ओमफ्राय जोंना बीबर' अन आरोना अन थेंक इउ सो माच लोगोफोर 200 कमेन्ट खालाम दे 200 ओमफ्राय बि बसुमतारी एलबि भाइरास आरोना एलबिनि भाइरास नामा मुया खाया बिमो सब्जी दाना आच्छा मुया बिमो सब्जी आच्छा सुस्मि आइनि फुइला माया औ मेक्स दाना ओसबि आब'आ मा होनदों आब' सानजि आंनिखौबो नाय प्लिज दाना नै सानजि ओसबिजों लोगो जानांगौनो ओसबिजों ओमफ्राय
RD बाय बाय दाना ओके ब्रो ओके बाय बाय थेंक यू सो माच ओके बेनिफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट खालाम सोर सोर भिडिअ रानिं खालामनो हागोन सानसेनि भिडिअआ जाबाय 2 मिनिट रानिं जालांबाय बेनिफ्राय र RD र नादों ओमफ्राय बियार लोंबाय बि बसुमतारी जाना बियार लोंबाय आरो ना बाय बाय संजय भाई सुस्मी इतना जल्दी जाएगा सुस्मी मत जाओ यार प्लीज थोड़ा वेट करो थोड़ा रुको ओमफ्राय चेक अंदर जो प्लीज कमेंट करते रहो कमेंट करो आईडी मिलेगा और वीडियो रनिंग कर देगा ओमफ्राय जोंना सानसेनि केवला आं जि दादों जइन जागोर दे रिटार्न हरगोन दाना बि आब' नै सानजिया जि दादोंनो सानजिया नोंनो रिटार्न हरगोन सानजिजों लोगो जागोर बसुमतारी आंनो आईडी मोनसे हरलाय कमेन्ट नायदो दाना ओमफ्राय बि बसुमतारी होनदों RD ओके दाना मेक्सेल जी ज्वाइनिंग किया है देखो ना मेक्सेल आपको ज्वाइनिंग किया सारोना ने इसके बाद एनी अदर पर्सन कोई जाएगा ना प्लीज मुझे बता के जाओ ओके बी बसुमतारी ऑन थैंक यू सुस्मी ने बोला संजीत ब्लू ओके ब्लू मांगलो दे देगा बाय बाय दाना जोंना RD बसुमतारी ओके ब्रो सानजि नोंना 3 मिनिट 3 सेकेन्ड जाबाय आरो फुल खालामनोसै बेनिफ्राय ओके दादा दानो हरगोन आं सानजि आब' नाव दाना ब्लु बे आङो नै ब्लु होखाबाय ब्लु बे आङो दे दानो हरबानो जाबाय ओमफ्राय सारुना आपको मेक्सेल ने साबधान किया है सारुना आपको मेक्सेल ने साबधान किया है नोंसिनिथिं बोथोरफोरा माबोरै गरम त्रिपुरा में मौसम कैसा है सारुना सुस्मी बताओ त्रिपुरा में मौसम कैसा है मेक्सेल ब्र बोथोरा माबोरै सोलिदों नोंसिनिखै RD थांबाय ना माबाय ओचबि ब्लग नों बहानिमोनलाय आब' बि बसुमतारी आब' मा खालामदों मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे ओमफ्राय ओचबि लोगो जादों दा ओचबि लोगो जानाय मेक्सेलजों ओमफ्राय सारुना बोला मेक्सेल जी 868 हुआ है देखना मेक्सेल नै नोंखौ साब खालामबाय सारुनाया बेनिफ्राय सानजिया अन अके ओमफ्राय अके थेंक इउ सो माच सारुना नावदों सानजिया थेंक इउ अन थानायनि थाखाय सानजिनि भिडिअ रानिं जोबथारसिगोन 5 मिनिट जाबाय दे भिडिअ रानिंआ जोबथारसिगोन आरो 46 सेकेन्ड दंबावो बेनिफ्राय हम लोग का भाई बाप ने आगे लाइक डन भाई बाप कमेंट करते रहो वीडियो रनिंग करके देखा मैं सस में सावधान क्या है मेक्सेल जी सावधान सस में सावधान क्या है बोले आपको आं गाबोनसो थांगोन आरो आं गाबोनसो थांगोन आरो ना जोंना माबानिया मा होनना बुंगोन साननि भिडिअ फुल रानिं जाना थांबाय इसके बाद किसका वीडियो रनिंग करना है कमेंट कर दो प्लीज किसका वीडियो रनिंग करना है प्लीज कमेंट ओसबिनिखौ खालामना होग्रोसै दे ओसबिनिफ्राय उनाव मेक्सेलनि खालामना होनोसै ओसबिनिखौ नायग्रो र' ओसबिनिनि भिडिअ रानिं दे फुल नायना हरगोन दे आनैनाव थांना फैबाय लोगोफोर नायदो आरोना आनैनाव थांना फैनाय भिडिअखौ रानिं खालामदों आङो मेक्सेलजों लोगो खालामखानायसोमोन दां आं नोंबो खालामदो दे फ्रेन्ड आंदो मेक्सेल सारुना साबधान दादा सारुना साबधान क्या है ओके नादो औ नोंगौ ओचबि नांदों जोंना मेक्सेला बेनिफ्राय सुस्मिने क्या बोला मेक्सेल साबधान रिटार्न मी होनदों मेक्सेल रिटार्न करदो सारुनाखौ ओचबिने बोला नायदे दारा नायदों नोंनि भिडिअ रानिं ओमफ्राय थेंक इउ मेक्सेल जी नांदों सारुनाने और मेक्सेलने बोला सारुनाने बोला थैंक यू सो मच सारुनाने बोला और मेक्सेल ने बोला ओके सुस्मी बोल रहा है बी ऑफिशियल ने बोला बी बसुमतारी ने बोला ऑन लो थैंक यू वीडियो नायना होबावगोन आरो बेलेग आइडिजों ओके र' ओमफ्राय दीप्ति ने बोला कैसे हो मतलब मैं ठीक हूँ और आप बताओ सारुना ने मुझे हार्ट दिया थैंक यू दीप्ति ने लाइक डन थैंक यू सो मच दीप्ति कमेंट करो आपका भी वीडियो रनिंग करके देगा मैं दूसरा मोबाइल से
अभी एच बी ब्लॉग का वीडियो रनिंग कर रहा है मैं WT के लिए वीडियो रनिंग कर रहा है एच बी नोंनो आईडी मोनसे मोनलांगोन नों टेंशन लानाङा वीडियो रनिंग हम लोग का एच बी का वीडियो रनिंग हो रहा है ऑन दीप्ति का ऑन थैंक यू सो मच दीप्ति फुल वीडियो रनिंग करके देगा मैं कमेंट करते रहो इसके बाद हम लोग का मैक्सेल ने बोला सुस्मी खास तुम मेरा दिल का टुकड़ा होता कमेंट देखना जरा सुस्मी देखो आपको पसंद क्या है मैक्सेल ने एच बी आंदा ओके आदा नारना ओके नै माबा मैगं बासिलाबायनासो नायबाय आङो मैगं बासिलायलायबाय आरोना जोगोनार मैगं नुबाय आङो नै जोगोनार फिथाइ माबा माबि फिथाइ नुलाजोब्बाय आरोना जोंना एच बिनि ब्लगाव एच बियालाय हाबा जानाय ना हाबा जायाखैब्रा एच बि मा दालि ओंख्रि नै मा बाथोन फाजा माथाय बेदर ओंख्रि नामा ओमफ्राय न्यू फ्रेंड अभी रिटर्न करिए बोल रहा है चलो जो नया है हम लोग का डिप्टी के साथ फ्रेंड जाओ डिप्टी सभी को बैग देगा हेलो बी बसुमतारी सिस्टर ज्वाइनिंग मी डरना बी बसुमतारी सिस्टर ने आपको बुला रहा है सुस्मी ने हाबा जायाखै आदा हाबा जायाखै आरोना मानसि समायनाब्रा हाबा जायाखै फसायलायलांबायलां मानसि समायना फसायलायलांबायलां ओमफ्राय सुस्मी कहाँ से हो तुम दं सुस्मी कहाँ से बोल रहा है सुस्मी तो त्रिपुरा से होगा भाई संजिया ऑन थैंक यू सुस्मी ज्वाइनिंग किया अभी बैग मिलेगा मेरे मोनो है बोल रहा है सुस्मी दीप्ति का मोनो चैनल है दीप्ति आपको बैग दे देगा पहले आप सब कर दो दीप्ति हेलो सपोर्ट मी प्लीज बोल रहा है सारुना ने और सुस्मी ने बोला ओके मैक्सवेल थैंक यू बोल रहा है एचपी का वीडियो रनिंग हो रहा है इसके बाद सुस्मी ने बोला ओके मैक्सेल थैंक यू बोल रहा है बीबो समता ने बोला सुस्मी कमेंट करो बोल रहा है मैक्सेल ने बोला मोस्ट वेलकम सुस्मी बोल रहा है ओमफ्राय जोंना माबानि एचबिनि भिडिअआ फुल रानिं जाबाय ना 3 मिनिट 23 सेकेन्डमोन आरोना गारिजों थांलायलायदों नै अबाव थां ओमफ्राय साबधानबो खालामना होबाय नोंना 172 जाना होबाय आरोना 172 जाबाय इसके बाद मैक्सेल का वीडियो रनिंग करेगा मैक्सेल के बाद आप डिप्टी का वीडियो रनिंग होगा मैक्सेल का वीडियो रनिंग मैक्सेल ना भी आईडी जों दानखा आंना मैक्सेल का वीडियो रनिंग हो रहा है हैप्पी वेडिंग माय सिस्टर आरोना एफा बुरजा आं बारा एसेबां गुबुन नाया 3-4 मिनिटसो नायना हरगोन बेनिफ्राय ओके डिप्टी बोल रहा है नाजा जिंजारा ओके संजी अन आंल' सन हुआ एलबि हाउदारा आंबो सानैना जोङो सारनाने बोला दुब हे बायना दुब है बहुत अच्छा दुब है हम लोग का इधर भी बहुत दुब है इसके बाद हम लोग का ओके सारोना मेरे और एक चैनल है उससे बैक कर दूंगी अभी बोल रहा है ऑन थैंक यू सो मच अभी ओके दीप्ति सिस्टर बोल रहा है दीप्ति प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा है दीप्ति ना मोनो चैनल से दीप्ति ना मोनो चैनल ने मैक्सेल ब्रो नोंसो खालामबोनांगोन हम लोग का मैक्सेल का वीडियो रनिंग हो रहा है Any one person please comment. जोंना मैक्सेल ने वीडियो रनिंग मैक्सेल का वीडियो 2 मिनट वीडियो रनिंग हो रहा है अभी हो रहा है वीडियो रनिंग हो रहा है मैक्सेल का वीडियो रनिंग बेनिफ्राय सुस्मी कमेंट चेक डरना सुस्मी कमेंट चेक करो डिप्टी ने बोला मैं रिटर्न कर दूंगी बोल रहा है हाँ जो नया है ना डिप्टी को सब करो डिप्टी आप सभी को बैग देगा खामानिया मा जागोन सा दिनलाय लोंहोबाय मानसिफोरा कमेंट करो गाइस एनी अदर ऑन
on, thank you. मेक्सेल का वीडियो रानिं हो रहा है मेक्सेल का हाँ बि बसुमतारी बियार लोङोबा फैना बियार लोंनोबा फैनो बि बसुमतारी बियार लोंनोबा बियार लोंनानै गुलु गुलु खालामनासो फैदों नाब्रा मेक्सेल गुमै नालाय सोर सोरना चेनेल दं आंनाव हरग्रोना दोन बे लोगोफोर आं साब खालामफिनगोन आरोना साब खालामफिनगोन एचबिआ एचबिजों लोगो जा सोर गोदान देखो एचबी के साथ फ्रेंड जाओ जो नया नया है बि बसुमतारी साबधान ब्यूटीफुल गर्ल्स नाइस बोल रहे हाँ बि बसुमतारी मेक्सेल नामिनि बाय नै बेनिफ्राय सुस्मि जॉइनिंग किया अभी रिटर्न करेंगे बोल रहा है मेक्सेल ने बोला लागायनोनो आं गरमथारना लागासिनो नै आं गरमथार बावसो लागासिनो आरोना सरलपारायाव सारान जागोनलै नाबा नै जोंनि फैफै अरुणाचल दैमायाव स्राय स्राय दै बोहैनायाव आथिं गुसु सोमनानै बियार लोंनो आराम आरोना थान्दानो आरोना एनके ब्लग हेल' मस्ट वेलकाम एनके सापर्ट खालामदो दे दसे आधा घन्टासो थाना होदो अके दिप्ति नामदो आरोना सुसमिनि मेक्सेल ब्र नोंनिखौ नायबायलै नै 4 मिनिटआनो नायबाय माथो आङो मेक्सेल ब्र बाट गोलावना भिडिअ'आ नायबाय दे मेक्सेल एबार बेलेगनिखौ नायथ'नोसै नोंनिखौ दा नायबावगोन अभी दीप्ति का किधर है दीप्ति का वीडियो रनिंग अभी दीप्ति का वीडियो रनिंग करके दे रहा हूँ मैं दीप्ति का वीडियो रनिंग मुझे एसएमएस पढ़ने के लिए नहीं आता है 13 लाइक डन कर दिया मैं 12 था अभी 13 लाइक डन दे दिया और वीडियो रनिंग एडवर्टाइज हो रहा है एडवर्टाइज भी देख रहा है मैं पूरा आं थांनोसै गोबाव जाबाय बायना बा दे थैंक यू सो मच बि बर' थैंक यू उसके बाद ओके सुस्मी लॉन्ग वीडियो देखेगा मैं भी करूँगी बोल रहा है ब्रथ' बहा खारनो बि बसुमतारी होनदाना बि बसुमतारी खारनोसैनोलै गोबाव जाबायनो दीप्ति का वीडियो रनिंग कर रहा है मैं ओमफ्राय दे नोंखौ खनसे स्राय देखायदो दादा हाब आङो स्राय देखायनो आंखौ भिडिअ नायबानो जाबाय दा बेलासियाव होगोन आं एलबि दा बेलासियाव फेस एलबि होगोन दा बेलासियाव नायबानो जाबाय 5:30 फेस एलबि होगोन आङो दा 5:30 नुगोन दे ओमफ्राय किंफिशार वाटारना किंफिशार ने बेनिफ्राय सापर्ट खालामदो दीप्ति अगरवाला दीप्ति देखो KN खौबो सापर्ट खालाम KN खौबो सापर्ट करो मेक्सेल ब्र KN नों आंनिफ्राय आइडि मोनलांगोन दै थाबाय थाथ'लाय र' नैनिखौ दीप्तिनि खालामग्रोदो आङो हाबा गिदिर लानाया लस KN जॉइनिंग मी दा KN नै नोंनो ब्लु ना बेङो जॉइनिं जानि माबामोनजों मेक्सेलजों जॉइनिं जा भाई लो भाई रुको भाई थोड़ा वेट करो सपोर्ट थोड़ा 30 मिनट जैसा सपोर्ट करो थैंक यू सो मच दीप्ति किधर गया दीप्ति आपका वीडियो रनिंग हो रहा है दीप्ति का वीडियो रनिंग मेक्सेल भाई हेलो भाई ने हंस रहा है कमेंट कर रहा है भाई मोस्ट वेलकम थैंक यू भाई थैंक यू भाई थैंक यू एक्सेल बिराद उन्दुनो ओंखारला फैबायलै माथो ओमफ्राय जोंना मा होनखो दीप्ति ने KN जॉइनिंग करो हम लोग का दीप्ति के साथ भाई ने लाभ दिया खुश दिया मस्त ले लिया ओहो इसके बाद कमेंट हम लोग का दीप्ति का वीडियो रनिंग हो रहा है वीडियो रनिंग 4 मिनट वीडियो रनिंग करके देखा मैं टेंशन लेना नहीं चाहिए 4 मिनट वीडियो रनिंग बहुत काफी है एवरेज गोसो फानजारिनिफ्राय दा बिरगलांसन इतना इमोजिन देने से WT नहीं मिलेगा हाँ रे क्या बोलेगा नहीं मानता है रे लोग देते ना आप ऐसा इमोजिन मत दो कमेंट करो भाई बाप दीप्ति कहाँ से है बोल रहा है दीप्ति डिब्रूगढ़ से ना किधर से था दीप्ति
ओमफ्राय भाई बाप ने और दे रहा है भाई बाप, थैंक यू सो मच। डिब्रूगढ़ से हो मिक्सर बोला, हाँ डिब्रूगढ़ से, हाँ। कमेंट कमेंट सपोर्ट सब रहा, ऐसा ऐसा देखो भाई बाप, ऐसा आपका भाई बाप, आपका भी हो जाएगा। के चला गया क्या? हम लोग का दीप्ति का वीडियो रनिंग हो गया। दीप्ति आपका वीडियो रनिंग, हाँ। अभी मैं इसके बाद किधर गया? भाई बाप का वीडियो देखता हूँ। भाई बाप प्लीज़, भाई बाप सपोर्ट में। भाई बाप, भाई बाप का भी आईडी ऑलरेडी डन है। भाई बाप का वीडियो ये इस तरह से डन है, नीचे वाला का वीडियो रनिंग करके देखा हूँ मैं। बाय बाय, आपका वीडियो रनिंग, प्लीज सपोर्ट करते रहो। कमेंट रोम रोम बी साइकिल रनिंग, वो ऐसा साइकिल रनिंग का दिख रहा है मैं। इसके बाद ओके ज्वाइनिंग करो, आमी साब बैक करोगे बोल रहा है। भाई आपने ऑन खिलन ब्लगा हाय ब्रो दाना, हाय हाय हेलो ब्रो, मा खालामदों, माबोरै खबर सबर? एसेबा एसबी ब्लग लोगो जादों दाना, एसबी ब्लग लोगो जानांगौनो। बेनिफ्राय जोंना केन नोंनिबो भिडिअ रानिं खालामगोन, थाबाय था दे। भिडिअ रानिं खालामना हरगोन आङो। WT बाराय होनोबा थाबाय था लोगोफोर। दीप्ति चेक करो कमेंट, दीप्ति कमेंट चेक करो। सुस्मिनी आपको दे दिया बोल रहा है। मैक्सेल मेरे मोनो चैनल प्लीज फ्रेंड होने बना सकता रहा। ओ मैक्सेल इना ओके ना रहा, मैक्सेल ओके बोला। ओमफ्राय निउ फ्रेंड जयनिं हो जाना खिलन नोंबो लोगो जालाबाय। खिलन नोंनो ब्लू होना होना आङो, खिलन नोंनो ब्लू बाय लोगो जालाबाय। दीप्तिने बोला ओके, सुस्मी बोल रहा है। और मैक्सेल ने ओके। दीप्ति सिस्टर चलाई गया क्या बोल रहा है। दीप्ति सिस्टर है सपोर्ट सपोर्ट सपोर्ट। भाई बाप का वीडियो रनिंग, भाई बाप आपका वीडियो रनिंग है रहा है, प्लीज कमेंट करो, थोड़ा स्पीड फास्ट कमेंट करो। खिलन ने बोला है ब्रो सब बाराय होदो दाना। खिलन बारायगोन भिडिअ रानिं खालामगासिनो, साब बाराय होनोथ'। थाथ' मोनजोबगोन कन्ट्रल सासे लासै सासे कमेंट चेक। दीप्ति सिस्टर कमेंट कर दो प्लीज नामदों, कमेंट कर दो दीप्ति सिस्टर। सारोना को खिलन सारोना ज्वाइनिंग में बोल रहे। सारोना किरण के साथ ज्वाइनिंग हो जाओ। हम लोग का भाई बाप का साइकिल रनिंग वीडियो रनिंग हो रहा है। मैं अभी सबको बैक करने जा रहा हूँ क्या? अच्छा जाओ अच्छा हो। ओके सन खा बोल रहा है। भाई बाप का वीडियो रनिंग। खिलन हेलो सपोर्ट मी प्लीज नो खिलन। बेनिफ्राय हेलो दीप्ति जी नामदों। दीप्ति मैं साब करिलु नारना। भाई बाप का किधर गया रे? भाई बाप आपका वीडियो रनिंग हो रहा है। भाई बाप का वीडियो रनिंग, भाई बाप का वीडियो रनिंग हो रहा है। भाई बाप का वीडियो रनिंग हो रहा है। मैं इतना अच्छा वीडियो रनिंग करके देगा भाई बाप, टेंशन लेना नहीं चाहिए। 76 लाइक कर दिया आपका, नीचे वाला को साइकिल रनिंग का वीडियो रनिंग हो रहा है। इसके बाद दीप्ति मैं साफ करोलू ना करोलू अनन थैंक यू सो मच। सोर दङ दाना? भाई बाप का फुल रनिंग हो गया रे भाई बाप। इसके बाद मैं देखिएगा एम एन आव थांगो, एम एन आव थांगो, एम एन मोनसे के एन निफ्राय के एन बोरै के नालाय के एन नामनि भिडिअ रानिं, के एन का भिडिअ रानिं, के एन का भिडिअ रानिं। बेनिफ्राय के एन निफ्राय खिलन नोंनि भिडिअ रानिं जागोन दै। बेनिफ्राय जोंना BM नाना जेबोला मरा सुनजे 20 लाइक दान, थैंक यू सो मच 20 लाइक दान देनिकलि। ओके के एन ब्लग नों हरग्रोदो दे दाना, के एन नों हरग्रोनांगौनो बेनो। जोंना भिडिअ रानिं माबानि के एन नि भिडिअ रानिं 6 लाइक खालामबाय आङो। बिनिथो सानग्रोआ नों दाना मा BM साइली का बॉयफ्रेंड, हाँ इतना जल्दी, हाँ और करेगा मतलब 3 मिनट 4 मिनट रनिंग कर रहा है मैं वीडियो रनिंग। और किसका मतलब 5 मिनट ऐसा हो ना, 4 मिनट है इसको कंप्लीट कर रहा है, करते जाएगा।
एक एक मोरा बोल रहा है कौन सी जमीन कब्जा इंतजार है मोरा बोला बीएम नाना जी खिलन जिना मा जाखो ब्रदारा नोंनि माबानिया फाखा नामाथो भिडिअआ मोननै नायना हरबाय आङो मोननै नायसै मोनसे नायखांबाय नै ओमफ्राय मोरा हा भाई बाप ने हंस रहा है मैक्सेल ने बोला बीएम प्लीज ज्वाइन मैं कर देंगे बोल रहा है के एन ब्लॉग हेलो हेलो के एन ब्लॉग नों गाबज्रिगासिनो जोंना खिलना ओमफ्राय कमेन्ट एन्ड साब खालामदो बेग साब खालामजोबगोननो के एन के साथ सज'नो है प्लिज फ्रेंड हो जाओ सभी को बेग देखा बोल रहा है के एन नोंनिया 515 मोन ना 516 जाबाय 516 जाबाय इसके बाद खिलन का वीडियो रनिंग खिलननि वीडियो रनिंग लाइक दान 20 लाइक दान जाबाय गायनिया आबो जिनिफानि कभार सं दारना आबो जिनिफानि कभार संदो मैक्सेल आई मिस यू गाय मे बोल रहा है लाइव आउट नायबाय ब्रदार नाय ओके बाय बाब हास्राय आंनिखौ नायलाय ब्रदार नायगिरनो नाय खिलन नोंनिनो भिडिअ रानिं सपोर्ट भाई बाप के साथ फ्रेंड जाओ जो नया है प्लीज भाई बाप इतना अच्छा लड़का है ना भाई बाप ने रोस्ट ना आता है दोस्तों इसलिए भाई बाप के साथ फ्रेंड हो जाओ एनी 1% जो है प्लीज हम लोग का भाई बाप के साथ फ्रेंड हो जाओ वीडियो रनिंग हो रहा है वीडियो भाई बाप बहुत अच्छा लड़का है रे दोस्तों रोस्ट ना आता है एकदम चकाचक है कमेंट गाइस कमेंट करो खिलन किधर गया खिलन आपका वीडियो रनिंग हो रहा है बीएम का भी वीडियो रनिंग करके देगा बीएम ऑन थैंक यू ओ बीएम मोरा नाना जी बोलो क्या हाल चाल है बीएम ओमफ्राय भाई बाप प्लीज सपोर्ट प्लीज ज्वाइनिंग बोल रहे भाई बाप ज्वाइनिंग हो जाओ खिलन का वीडियो रनिंग हो रहा है तो सो गया ओनली दाना जोंना मा होनो एमएन बड'आनो अनल' दै फंबाय आं दाना अके अनल' आरोना अके ओमफ्राय साल्थे दाना जोंना मेक्सेल ओमफ्राय भाई बाप ने सुपर डुपर बोल रहा है थैंक यू मोरा संजीत मोरा कोई सपोर्ट नहीं करता है बोल रहा है मुझे कोई सपोर्ट नहीं करता मोरा मैं करता हूँ ना मोरा संजीत मैं सपोर्ट नहीं कर देगा मोरा संजीत मुझे कोई सपोर्ट नहीं करता है तो है बोल रहा है नहीं मैं करेगा हम लोग का खिलन जी का वीडियो रनिंग हो रहा था ना खिलन जी का वीडियो रनिंग हो रहा है खिलन के नोंनोथ' आइडिया हरखाबाय के ना बिराद सर्ट भिडिअआ ओमफ्राय गोबावबो थानो हाया फंबाय दसेल' दे फंबाय अके जेबो नङा अके थेंक इउ सो माच आदा एमएन थेंक इउ सापर्ट खालामबाय दसे सम सापर्ट खालामफैनायनि थाखायबो थेंक इउ सो माच आरोना सुपार दाना जों थेंक इउ भाई बाप खिलन आदों जयनिं मि दाना मेक्सेला अन खिलन नोंनि भिडिअ दान खालामबाय नोंना 32 जाबाय 32 ओमफ्राय जोंना एमएनआ अन एमएनआ माबोरै हाइड जाखो होद एमएनखौ सोरबा हाइड खालामबाय नामा भाई बाप एमएन को क्यों डिलीट कर दिया रे भाई बाप हाँ कैसा हो गया रे भाई एमएन अन थैंक यू मैक्सेल साल्थे मैक्सेला माने साल्थे आई लाभ दाना मदिस मैक्सेल हेलो सन्जित ब्रदारना हेलो आंजों गोदानबा साब खालामना हो बेनिफ्राय आं बेग होजोबगोन टेंसन लाना बे किधर गया बीएम कमेंट करो बीएम आपका वीडियो रनिंग करेगा मैं ओमफ्राय जोंना अन थैंक यू केएन ब्लग साबधान खालामबाय कमेन्ट नायदों दारना मैक्सेल साल्थे माथो रिप्लेबो खालामा नोंलाय साल्थे नांदों नै
बाय बाप ने ऑन थैंक यू बाय बाप थैंक यू बाय बाप थैंक यू बाय बाप का ही वीडियो रनिंग करता हूँ मैं। बाय बाप का कमेंट देखा है, बाय बाप का कमेंट देखा है ना, बाय बाप का वीडियो रनिंग, बाय बाप का कमेंट देखा, बाय बाप का वीडियो रनिंग। इसके बाद जोंना मा नाम को मडिस मेक्सेल ब्लगा फ्रेन्ड दंखायो साब खालामखानायसो दाना। अके कमेन्ट खालामबाय था। एबार नोंनि भिडिअ रानिं खालामगोन मडिस, एबार नोंनि भिडिअ रानिं खालामगोन आं, नों कमेन्टल' खालामबाय थालाय। बाय बाप का वीडियो रानिंग कर दिया मैं, मत करो बाय वास। ओके अभी एमएन वीडियो नायना र'। एमएन ब्रो नोंनि वीडियो रानिं, एमएमनि वीडियो रानिं मा होनना बुंखो एमएम ब्र'आ। मेक्सेल साल्टे मा ओंख्रि जानाय हो साल्टे नांदों ना। मेरी जगह शैली को करो। ओके आपका जगह में शैली को करेगा। अच्छा शैली नहीं आ रहा है ना, शैली मोरा नहीं आ रहा है रे मेरा एलबी में। ओ साल्टे कमेन्टखौनो दासो नुदों दाना। ओके केन ऑन थैंक यू बाय बाय ऑन मिलन चला गया क्या मालूम नहीं। खिलन है बाय बाप जॉइनिंग मी नादरा बाय बाप ने ऑन थैंक यू। आंनियाव थाब जाब जोब्बाय दाना, आंनिया थाब जोब्बाय दाना। थाब जोब्बाय आरो ना। ऑन थैंक यू खिलना सारना जॉइनिं मी बोल रहा है। एमएननिया जाबाय लाइकआ 9ल'मोन, 10 लाइक खालामना होबाय आङो। ओमफ्राय आंना दालि खान्थाल मटर आलु दाना गोथाव बाय बाप अन एन दारना एमएननिया मोनसे 1 मिनिटल'मोन आरो नै गाहायनिखौ नायफिनबावबाय आरोना आङो। बेनिफ्राय खिलन हेल' बोल सारना ने इसके बाय बाप ने अन एमएनआ मा होनदों गोथाव मेक्सेल ब्र' होनना बाय बाप अन मिलन हाय सारन बोलाय अन थैंक यू मेक्सेल साल्टे बुं दे होनना होनदों आरोना अन जोंना एमएन ब्र' नोंनि दान जाबाय एमएनना 761 जाना होबाय आरोना। 60आव 61 अल खालामना होबाय आङो बेलेगखौबो। ओमफ्राय इसके बाद में किसका वीडियो रनिंग करेगा बोलो, किसका रनिंग करना है बोलो साल्टे नों मोजां जाखो होनदारा। साल्टे माजों जाखोनो, साल्टे नों माजों जाखोनो बाय बाय अन थैंक यू कमेन्ट करो एवरीवन। एवरीवन कौन है कमेंट? मार मुथु उन्दुनो ओंखारदों माथो आंखो। माने बिराद नेट बेटारि खारोब्रा दाना। अन थैंक यू मा जाजोबखो कमेन्ट थाबथाखोसो ना माखो? मादामको खिलन आपको ब्लॉग पे बहुत अच्छा लगा है, मुझे कुछ समझ में नहीं फिर भी मैं अच्छा लगा है बोल रहा है। इसके बाद साल्टे होनदों मेक्सेला कोरोना बाय बाप थैंक यू होनदों कोरोना मा होनो साल्टे बायगन ओमफ्राय हारा गैयै साल्टेसो होनदों। अके खिलन रिटार्न कर दो प्लिज होनदों। खिलन रिटार्न खालाम। केना दानबाय कमेन्ट दान नोङा प्लिज। दिप्तिने बोला खिलन जयनिं मी होनदों। एमएनआ मा बुंखो मेक्सेल साल्टे खाम्फा सार फैयाखै नामा साल्टे होनदों। खाम्फा गैया फैथ'वाखै माथो, मा खालामदों दे खाम्फाया? औ साल्टे गोथावथारमोन दारना। केएन हेल' सापर्ट मी होनदों। खिलना होनदों थैंक यू सारना दीदी बेक कर दिया होनदों। ओइ संजीत ठीक है बोलो, ठीक है ठीक से बोलो, मैं ठीक से बोलो नहीं तो नारा। हाँ ठीक से पढ़ रहा है बोलो। फैयाखै साल्टे खामानिसो मावदों होनदों आरोना। मेक्सेलनि बोला सिबा सारनानि बोला
ओके दीप्ति सिस्टर थैंक यू बोल रहा है। एमएन ने बोला है साल्टे आंबो गार'नि थाखायनो थान्दा फानग्रानि बारसो जागासिनो साल्टे आरोना। दीप्ति ने बोला वेलकाम। सारना ने बोला एमएन हेलो। मेक्सेल ने बोला आं हख्लायबाय साल्टे आरोना। एमएन आ बुंदों साल्टे। बाय न्यू फ्रेंड कीजिए। अभी बैक करेगा बोल रहा है। दीप्ति के साथ जो जो नया है फ्रेंड हो जाओ। दीप्ति सभी को अभी बैक करेगा बोल रहा है। भाई ऑन ठीक है ठीक से बोलो यार। ठीक से बोल रहा है सरुना ठीक से बोल रहा है। बोलो भाई बाप ने लाला ओमफ्राय साल्टे एमएन दाना ओमफ्राय साल्टे एमएन मेरे लिए सपोर्ट मांगाओ संजीत। हाँ जो नया है ना सारोना के साथ फ्रेंड हो जाओ प्लीज दोस्तों। जो सारोना के साथ फ्रेंड नहीं है सारोना के साथ फ्रेंड हो जाओ गाइस लोग। कमेंट गाइस। कमेंट गाइस। इसके बाद साल्टे बुं दे मा बुंनो गोसो बुं दे नों। दीप्ति ने बोला संजीत ब्रो आप लॉन्ग वीडियो देख लीजिए मैं देखा आज तेरी लॉन्ग वीडियो। हाँ मैं तेरा लॉन्ग वीडियो देखा है सरुण दीप्ति मैं भी देखा है मैं भी कमेंट दिया आपको। इसके बाद मैं आपका भी ओ फास्ट वाला है ना 7 मिनट का लॉन्ग वीडियो में आप भी और देख रहा है। मेरा आईडी से अभी देख रहा है वीडियो रनिंग कर रहा है अभी संजीत दारना ओके केना हरदारना केन इमेजिन बारा हरना दे कमेन्ट हर बेसेबां हायो कमेन्ट खालाम। ओमफ्राय मिलन किलना मा आंखो सारुना साबधान अके होनदों। इसको दीप्ति ने बोला ऑन थैंक यू। सारुना ने बोला मुझे हार्ट दिया है थैंक यू सो मच। दीप्ति ने बोला खिलन जॉइनिंग कीजिए। मेक्सेला मा बुंखो बुंनो हाला जोब्बाय साल्टे एमएन दारना। सारुना बोला ओए संजीत तुम्हारे डार्लिंग आया नहीं क्या आज। मेरा डार्लिंग कौन है रे मेरा डार्लिंग। एमएन मेक्सेल साल्टे दे बुं जेबो नङा साल्टे नावदों। किलन दीप्ति सावधान ओके दीप्ति आपको सावधान किया है और दीप्ति का वीडियो रनिंग कर रहा है। इसके बाद क्या बोला दीप्ति ने आपने शॉर्ट वीडियो देखा था लॉन्ग देख लीजिए। नहीं मैं कमेंट नहीं किया अभी भी दिख रहा है। देखो मैं अभी कमेंट कर रहा हूँ। देखो मैं कमेंट कर रहा है आई एम संजीत गोयरी बोल के मैं कमेंट किया आपको। और 7 मिनट का वीडियो है ना 2 बार देखा है मैं आपका जो 7 मिनट का वीडियो मेरा मेन चैनल से भी देखा था और अभी मेन चैनल तो मैं पहले ही दिखा है और अभी आईडी से अभी देख रहा है 2-3 बार हो गया अभी पहले 2 अभी 1 मतलब पहले 5 मिनट देखा था अभी सेकेंड अभी देख रहा है। ओमफ्राय जोंना गुड आफ्टरनून बावदों जोगिता गुड मॉर्निंग। संजीत लॉन्ग तो एलबी कर रहा है बिजी रहता है हो लॉन्ग का वीडियो भी थोड़े देखो थोड़े तो व्यूज बढ़ाओ हम कहाँ सारुना देखेगा। किलो ने बोला जोगिता जॉइनिंग मी मेक्सेल मा बुंखो ओमफ्राय बोरोलै बोरायानो गैला साल्टे आरोना। दीप्ति ने बोला खिलन कमेंट मिला साब नहीं मिला डरना। खिलन कमेंट मिला है साब नहीं मिला बोल रहा है। सारुना ने क्या बोला साइली है तुम्हारे डार्लिंग नहीं साइली ओ भाई बाप है ना भाई बाप साली का डार्लिंग है। एमएन आं थांबाय दै फंबाय बाय बाय थैंक यू सो मच एमएन थैंक यू मेक्सेल साल्टे बाय बाय थैंक यू। दीप्ति ने ऑन दीप्ति आपका वीडियो रनिंग कर रहा है मैं अभी। मेक्सेला नाम होनदों साल्टे नादों किलो नामा हमगो दीप्ति साब बेस्ट दिया है होनदों। दीप्ति ने बोला ऑन एड नहीं हुआ खिलन साब चेक कर लिया अंदरना।
on ara on Hi Sanjit bro अभी मिला डरना हाँ अभी मिला ना हाँ संजीत ब्रो अभी मिला डरना हाँ मैं थोड़ा लेट से जाता है डिप्टी मैं वीडियो तो देखा है ना कितना टाइम में मैं देखा था मेन चैनल से और आप भी मतलब आईडी से देख रहा है अभी आईडी से भी कमेंट किया है मैं ओमफ्राय मेक्सेला ऑन थैंक यू मेक्सेल ब्रो वीडियो रानिं खालामना हरगोन आङो हम लोग का डिप्टी का वीडियो रनिंग हो रहा है डिप्टी का वीडियो रनिंग डिप्टी आपका वीडियो दर रनिंग हो रहा है हाँ ओमफ्राय इन इन इनकास्टेबल ना मा होजना मेक्सेल ब्रो आं बुजियासिनो रावबो गैला माथो खारजोब्बाय माथो जायगायावनो माथो नाइनटि नांना गोदान गोदान लोगोफोर साफैनानै माथो हायाखैलाय कमेन्ट खालामदो ঠিক আছে दीप्ति प्लीज साफ कर दो डरना ओमफ्राय दीप्तिया ऑन उसमिका होनदों मेरा नाम को मैं नहीं तो रहा है अभी हुआ डरना क्यों खिलौन आपको पहले से फ्रेंड हो मेरे साथ डरा फना मोजां मोजांसो स्टैंड तो নহয় काम নহয় ना काम নহয় इसके बाद डिप्टी आपका वीडियो आपका दान आपका मतलब दान का मतलब आपका तो मैं आईडी दिया है लेकिन वीडियो रानी कैटन आपका हो गया इसके बाद जिसका वीडियो देखना है कमेंट करो उसमिका ऑन थैंक यू खिलौन आपको आप तो पहले से फ्रेंड हो मेरे साथ नामदों खिलौन बेनिफ्राय उसमिका मेरा कमेंट नहीं हो रहा है क्या हो गया आपका कमेंट नहीं हो रहा है उसमिका क्या हो गया कमेंट बेस डिप्टी बोल रहा है डिप्टी कमेंट बेस बोल रहा है ओके किलन बोल रहा है ओनली वन लोखंडा पे बाय उसमी आई लव यू ना उसमी ओ सपोर्ट मी बोल रहा है उसमी सरुना आपका वीडियो रनिंग करेगा मोरा सरुना वो आपने वोट दिया था ना इसको तो मैं पहले देखा है वो अभी सेकंड का वीडियो देखेगा मैं सेकंड का वीडियो देख रहा है सारोना का सेकंड का वीडियो मतलब थाउ थाउ तोय खामनो सामो बाय गारिया पूजा इसको देख रहा है मैं कमेंट तो नहीं देख सकता कमेंट को बंद किया है आपने पता नहीं आप ही हो बोल रहा अभी हुआ अच्छा उसमें हेलो सपनी प्लीज बोल रहा है सारोना ने खमायगासिनो आंनि साबा दादा खिलम ब्र माने बिदि साब लालाबाय थानाया खमायखायोलै ब्र आंनाबो खमायबाय आंना दिनै माबा जानांगौमोन 1.19 जानांगौमोन आरोना 19 मानसिफोरा साब हरबाय नो 19 जायाखै आंना 18ल' जाना दं सानना नायबा मोनबाना 6टा खमायदों आंना आरोना खमायखायो टेनसन लानाङा खमायखायो खिलन थेंक इउ नादा नै खिलन थेंक इउ ब्रा उसमिने खमायखायो ब्र टेनसन लानाङा खमायखायो जागोन
खिल'न नोंनो आइडि नागिरनांगोन र' नागिरगोन र' इतना मीट बनाया रे इतना मीट है सरोना इतना मीट खाता है ना सरोना इसलिए तो मोटा है कौन सा मीट है बॉयलर का मीट होगा ओ बुड्ढा बुड्ढा जो मीट काट रहा है ना ये कौन है सरोना साइली संजीत दसे थाथ'दे होनदों संजीत दसे थाथ'दे ओके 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 अरुणा दीदी थैंक यू ना सरोना ना अरुणा अरुणा दीदी थैंक यू बोल रहे हैं सारुणा दीदी थैंक यू बोल रहा है आपको उसमें ने सारोना का वीडियो रनिंग है हो रहा है सारोना मोरा किधर गया भाग गया क्या सारोना मोरा टिंटलू सारोना मोरा किधर गया तेरा वीडियो रनिंग रनिंग हो रहा है सारोना तेरा वीडियो 2 मिनट रनिंग क्या रे सारोना वो दूसरा लोग का वीडियो रनिंग करेगा हाँ सारोना ट्रांजिट क्या हो गया रे बाय बाय मत करो रे आं आइडि चेन्ज खालामनो दे लोगोफोर नोंसोरनो आइडि माबा मोनो इसोरनो गोदान गोदानफोरनो आइडि हरनो आङो आइडि चेन्ज खालामनो आङो गोदानफोरनो आइडि हरनो कमेन्ट खालाम दे जोंना सन्जित अके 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 केएन हरगोन दे उसमिका ओमफ्राय जोंना बाय बाय होनलाबायबाय अके अके बोरो खिलन बोरो खिलन आरो केन बोरो खिलन आरो केन खिलननिखौ खिलन आरो केन खिलननि एफाव खिलन नोंनिखौ नायनो हाबाय दे 23 लाख दान आइडिया 26-7 जादों ना इउ 27 ल' ना 20 जागोन दे एबार माबा 27 20 जागोन ओं एबार 20 जागोन ना दे कमेन्ट खालामदो दे एबार नायफिनसै सारुना मे बी कर दिया सपोर्ट बोल रहा है प्रांजित हेलो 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 प्रांजित प्लीज सपोर्ट बोल रहा है देखो सारुना ने प्रांजित बेनिफ्राय मैसाहारि प्रांजित दीप्ति ने बोला उसमिका जॉइनिंग मी उसमिका जॉइनिंग हो जाओ केएन जगिता नार्जारि साबधान दा जगिता साब खालामबायना जगिता दा बेग हरगोन नियो हा माबा केएन जगिता दा बेग हरगोन नोंनो स्टाइल हेलो स्टाइल हेलो सपोर्ट मी बोल रहा है स्टाइल मेरा आईडी है स्टाइल मेरा आईडी है ये स्टाइल आईडी से मैं आप लोग को सपोर्ट कर रहा है अभी मतलब आप लोग को कुगिटिंगा होनदों लाइक होबाय दे साल्टेना थैंक यू सो मच संजीत मोरा मेरी गोरी ना ओ तेरा गोरी है मैक्सेल चला गया क्या बोल रहा है हाँ इसके बाद उसमिका रिटर्न सावधान बोल रहा है दीप्ति ने बोला ऑन थैंक यू सो मच जिस जो मतलब एल्बम में रहते रहेगा इसको मतलब वीडियो रनिंग करके दे रहा हूँ मैं प्रांजिता बाय बाय होनदों प्रांजित मोसौआ माबेसे दंब्रा नोंसा प्रांजित आं मोसौ गाइखेर लोंनायालै इसके बाद संजीत वीडियो देख रहे हो बोल के झूठ बोलता है ना बोल रहे मोरा क्यों झूठ बोलेगा झूठ नहीं बोला मोरा देखो झूठ नहीं बोला रे किसी को झूठ नहीं बोल रहे देखो अभी हम लोग का क्या नाम था खिलौन का वीडियो देख रहा है ना देखो अभी मैं देखा रहा हूँ देखो खिलौने ना देखो खिलौने है कि नहीं इसको देखो खिलौन का वीडियो रनिंग हो रहा है अभी साफ नहीं किया देखो साफ नहीं किया अभी साफ करेगा वीडियो देख रहा है देखो देखा है ना देखा कि नहीं देखा आप लोग मैं किसी को झूठ नहीं बोलता हूँ 23 थांबाय आरो ना वीडियो रनिंग जागासिनो दङ ओमफ्राय खिलौन दूसरा चैनल भी है सब कर दिया अंदर खिलौन दूसरा आईडी से मतलब चैनल से सब किया आपको ओमफ्राय 5 लो अंदर उसमिका ओके सारुना ने बोला उसमिका सिस्टर रिटर्न कर दो प्लीज बोल रहा है गासैखौबो गुदि
एक्टिं लोगोफोर ना गुड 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 एडि एभि नों बुजासैलां वेटिं 22 ल'सै दारा माबोरै 22 ल'सै हा 22 ल' नङाथ' ए 22 ल'सैथ' आरो ने माबोरै जाखो इदिलाय सोरबा आं खालामहैबाय खोमा नोंखौ सोरबा बिदि जानाङामोन आं मोनसे हरबाय नोंनो नै 23 जाबाय एबार नायलाय किलन नोंना 23 जाबाय नायलाय नों किलन 23 खालामहरबाय नोंखो इसके बाद गिब्सन नहीं आया है क्या गिब्सन में काम है गिब्सन 5:30 में गिब्सन मेरा एलबी में आएगा उसमें का मोनथिया ब्रदारा सोरबा नोङो माबा खालामजोब्बाय इयो के एन आइडि हरनांजोबलां के एन आव थांगोनथाय बेनिफ्राय कमेन्ट अन दिप्तिनि अन काम दिप काम दिप्ति काम दारा आं कुगिटिंआ जोंना ब्रादारा थेंक इउ सो माच सनजित थेंक इउ नाम दारना अके वेलकाम बेनिफ्राय कुक जी मनो है मेरा आप कीजिए बेकर गानो कुक का भी मनो है कुक का तो बहुत बड़ा चैनल है रे कुक का बहुत बड़ा चैनल है मंथली में कितना कमाता है कुक ब्रो बोल दो सभी को मंथली में कितना सैलरी कमाता है कुक यूट्यूब से थोड़ा बता दो मेरा हिसाब से कुक ने मंथली में कम से कम 30-40-50 हज़ार तो कमाता होगा शायद आजकल यूट्यूब से इसका बहुत होता है ना बॉयस बैनाय लाइक दानबावसो नोलै बा बैनायसो जाबावबाय ओमफ्राय उसमिका ओके मसलकाम बॉयस ओए संजीत मोरा मत बोलो ना मैं अभी जिंदा हूँ मो यार ओके on थैंक यू सो मच कमेंट करो गाइस लोग प्लीज सपोर्ट मी कौन है एनी अदर मा होनखो बैनाय माथो 5ल' दङमोन 5आव नङा 5:30आवसो आंना 5:30आव आं बेखौ ओरैनो भइस ओरैनो गोदाव सोराव उरां फारां अमाबैसा मोननायखाय आं एलबि होसाबदों आरो ना अमाबैसा मोननायखाय एलबि होसाबदों आङो भइस दा 5:30आवसो आंनि मेन माबाया ओमफ्राय खुगा होनदों सारि 40,000 ना बा मिटिंने ओमफ्राय बाय गासिनो दारा नै उसमिखानि थांसै नामालै फ्रेन्ड जादो बैनाय दारा नोंजों भइस फ्रेन्डखाब्रा आङो नोंजों फ्रेन्डखा आङो ओमफ्राय बुंदो दारा देखो हम लोग का बॉय आ गया बॉय के साथ फ्रेंड हो जाओ बॉयज के साथ टिप्टी ने ऑन खिलो नाम दं बॉयज सिमां जॉइनिंग मी नाम दं टिप्टी ने ओके कुक बोल रहा है ओमफ्राय बैनाय नोंहा दा दारा संगीता गया मोरा ओइ मोरा बोल रहा संगीता ने संजीता मोरा बोले वॉइस नहीं आ गया रे अभी लगा दो लाफड़ा हो जाएगा लाबरा हम लोग का इसको बोडो में संगीता लाबरा बोल रहा है लाबरा बॉय सिमांग मोरा कैसे हो बोल रहा है खिलोन ओके नाम दाना वेलकम ऑल माय फ्रेंड दाना उस्मिका के साथ बात करो उस्मिका के साथ थैंक यू एनी अदर पर्सन कमेंट गाइस एवरीवन गाइस संजीता
लालू मोजा में संगीता मोरा बोल रहा है। अभी है मेरा एलबी में नहीं आएगा क्या बोल रहा है। संगीता तेरा एलबी में जाएगा जाएगा मोरा टेंटुल गेड्डा। संगीता तू गुजर एलबी नहीं करेगा मोरा। बिल्कुल आएगा संजीता 00300। ऐसा अंडा हम लोग का 2 ही अंडा होता है। कितना 4 अंडा क्यों दे दिया रे बॉयस। 4 अंडा नहीं होता है ना, 2 ही अंडा होता है। कब आएगा मोरा लोग बोल रहा है। कमेंट गाइस कौन कौन है। आइसक्रीम जादों आरोना बारे आइसक्रिम जादों। बेलेग साल'लै ओइ एकदम माबानि मा होनो दैमा दैसानि एकदमबारे लेथ्रा मोसौ मोसा गाग्लिनाय दैखौसो जमा खालामनानै बानायोलै आइसक्रिमखौ। ठीक है आओ बोल रहा है। ओके ओके जाएगा जाएगा। संजीत हिंदी ठीक से बोलो बोला करो। हमारे यहाँ तो बोलता है फिर भी हिंदी बोलता हूँ। बेंगुली है आप लोग बेंगुली बेंगुली। सारना की करिसे खबर भालो ना सारना। मोरा गुरु संगीता हाखं खं होनदारना। प्रान्जिता बाय बाय मारे प्रान्जित मोसौआ माबैसे होनबाय दे आङो खोन्थायाबो। मैसो फिदो नोङो मैसो सार प्रान्जित मैसो फालांगि आरोना। सारुना मोरा हाँ सारुना मोरा है। खिलन बाय बाय दाना ब्र ओके ओके खिलन दा बेलासियाव फै दे जोंना दा बेलासियाव 5:30 अनामिकानि एलबि जोबखाना आंनि एलबियाव फै। आं आइडि एसे हरगोन नोंनो मोननै हरगोन आं मोननै आइडि हरगोन। प्रान्जिता बाय बाय दाना रलै प्रान्जित मा जाखो नोंलाय माथो गोसो जवा अमा बैसा बाय बाय होनब्रलाबायखो। संगीताया मा बुंखो बाय सिमां क्या बोल रहा है होनदारना। जुनबाया नै हेलौ नामा जुनबाया आयु आंनाव दिनैसो फैदों आरोना बे जुनबाया। खामानि गैयादां आरोना जुनबाय दिनै बाजै। संगीता मा होनखो 26 लाइक दान थेंक इउ सो माच संजीता लाइक दान संजीता 200 बात से कमा 200 बात से कमा सिमां तुम मर जाएगा रे सिमां ऐसा 200 बादसा करेगा ना तुम मर जाएगा। कुगिटिङा मा मोनखो माइ गाबनिफ्राय जिरख'नाय आंनि जिउ फैदों दाना बारे माइ गाबनिफ्राय जिरख'नाय बावसो आरोना ने। ओमफ्राय प्रान्जिता मा होनदों मोनामदों नोंनि एलबियाथ' फाग्ला। ओमफ्राय प्रान्जित हेलौ सापर्ट कर दो दाना कमेन्ट जइनिं मी सब दाना। ओइ जुन बाय बाजै गैला नोंना बोराया कुगेटिङा इउटुबार जायैनो बेलेगजोंसो लाइन लालांगासिनो। गैला बाजै कुगेटिङा बेलेगजोंसो लाइन लागासिनो दङ। ओमफ्राय सारुना मोटा है दाना सारुना कमेंट करो मैं भी रिटर्न करूंगी मैं भी दारना। संगीता ने क्या बोला तुम 1000 बच्चे की बाप 1000 ओ सिमां ना 1000 बच्चा करेगा ना तो पूरा मर जाएगा ये। पूरा मतलब सूखा मछली ना सूखा मछली हो जाएगा। ओमफ्राय सारुना ने बोला बॉयज टू है पालली ना क्या बोला हम दोनों है ना संजीता तुम और मैं 100 बच्चा माँ और मैं बाबा हाँ ग्लू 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 करो। मैसो लायनोसै दाना ओं मैसो। प्रान्जित आंथ' डाइरेक्ट होनखाबाय आजिखालि अमा बेदर अमाया मासे मानैयानो थोआ नोंनि हाबायाव मैसो दानांगोन मैसो एकदमबारे मासे मैसो दानबानो हाबानियाव जाखाबाय आरोना।
प्रानजितनि हाबायाव मैसोसो दानांगोन मैसो। ओमफ्राय जोंना कुगेटिं मोना खारबाय नामाब्रा बाजै मोना ओमफ्राय बयस टू जूठा बात मत कर जल्दी से ज्वाइनिंग कर दो हाँ सारुना तुम मोटी जी डरना इसके बाद सारुना ने हंस रहा है कुगेटिंग ने क्या बोला माथो खारबाय नामा रा बेलाय दारा गैला कुगेटिं नोंनाबो माबाया बुरिया बाजैया जुंगुलिया सोरजोंबासो खारसिगोन खोमा बायदि मोनदोंलां आं बारा इउटुबाव देखायबाय थानाया ओमफ्राय कुक आपको जयनिं कर लिया बेग कीजिए नों दिप्तिया बेनिफ्राय प्रानजितआ होनदों मैसो होनदों मैसो बयस मा होनखो अच्छा सारुना आसोल शादी करते चलो 200 मतलब 2000 ना 2000 बाची जन्म करेगा होनदों मैसो अन दिप्ति अन बयस दुसम दाना दुसम जाहैबाय नैलै ओमफ्राय कुगेटिया होनदों अके बुलुदो बेरेमसिन ना मा होनखो मेरेकबि होनदों आरोना मेरेकबि बयसा मा होनखो सारुना दिस होनदों आरोना र' नोंखौ फाग्ला दाना गैला नै जुम्बिया एलबि होयैनो खारसिन बायदि मोनदोंलां कुगेटिं आदा बेनिफ्राय मैसो हिन्जाव लानिसै आं दाना मैसो हिन्जाव लादो मैसो थिगानो जागोन ओमफ्राय दिप्तिया अन बेनिफ्राय बयसा मा होनदों ब्लु बैनाय दाना ब्लु ने ब्लु होबाय दे वीडियो देखे मेरे अंदरना बॉयज जी सपोर्ट कर दो ना अंदरना दीप्ति ऑन थैंक यू सो मच बॉयज आमांखो रुको ब्लू नहीं दिया जानू सारुना होनदों दै लागोन आं खाथियाव दै जागोन ओमफ्राय माबा लानांगोन नोङो एकदमबारे नारें सरबतफोरबाबो जागोन आरोना नोंद' खारगोन रन्दाना जुम्लिया आं गियोलै कुगेटिंआ हमना गारहरबायलै आंखो बोलो होदो दे दाना बोलो होदो दे बोलो होगासिनो दं नै बाल्थिं थ्रिसो खाखागोन दाना बाल्थिं थ्रिसो लाखागोन दाना बाल्थिं लाखानांगोनथ' आरो जानाय नङा बाल्थिं थामा थोगोन जानो हेन्जार मिथियाखै इयो अच्छा जान बॉयस इंतजार करती हूँ होनदोंना ओइ जोंना माबाया होबाय माथो एलबि साबधान कर दिया जान बेग कर होनदों हे हेल' प्लीज हेल्प मी दाना नै जोंना जुम्बली सपोर्ट जाओ जो नया है प्लीज हम मेरा बाजी है जुम्बली एवरीवन मेरा भाभी से सपोर्ट करो मेरा भाभी को जुम्बली को सपोर्ट करो एवरीवन गाइस जिस्रिबो लानांगोनलै ना जिस्रिबो लाखानांगोन माने गोलोमदै बुगारनांगोन ना नोङो संजिता मोरा ओइ दाना संजिता everyone guys comment please ओमफ्राय थौबो लानांगोन दारा थौबो लानांगोनथ' आरो बयस चुप अभी साफ किया झूठ मत बोलो यार होनदों बोलो हो आंनो दारा बोलो हो ब्लु हो आंना आरो बोलो हो होसोबाय थादों कुगेटिं आं बारा बर' रोंलाय लाना बोलो हो आरो बोलो हो होननायसो खोनाबाय थादों आरोना आङो दायो ब्लुखौनो होबाय ब्लु होलै आंनो होनना बुंनायखौसो बुजिबाय दासो आंनो होनाबाथाय आरो आं बुजिनाय बावासोमोन खोमा
नाय थावनि नारेंखल आवनारना जानाय थावनि नारेंखल लानांगोन बेखौबो लानांगोन होमबासो जागोन। ओमफ्राय फाग्ला नों आइडि दंबा हरलाय होनदारना फाग्ला आइडि दंबा हरलाय नों आइडिया आंना दा बेलासियावसो आइडिया दा नङा आरोना दा बेलासियावसो होगोन आं। ओमफ्राय जोंना जुमब्लि मोना दिनै खामानि मावाखै नामा? आङो जुमब्लिनि एलबियाव थाङोथ' बे कुगिथिं आदा एलबि हैना जों कुगिथिं चेनेलजों एकदमबारे माबा मा होनना बुंगोन जि सुथेनाया तामिलनाडुआव जि सुथेनाया खेथे खेथे जि सुथेनाय आरोना एलबिखौ नाया जि सुथेयो खेथे खेथे होनलायलायनाय ओमफ्राय बयस टु फिर गर्ल्स बयस टु फ्रि गर्ल्स फ्रेन्ड मिलेगि होनदारना खाफ्लाय जरायनांगोनलै ना दंफांनि टिबोल थायोना बेयो लानांगोन नोङो माने मोनासौनाय नङा जेनेबा बिदि आरोना थान्दा कुलड्रिंकफोर लानांगोन प्रानजित कुलड्रिंकफोरबो जों खामानि होगोन कुलड्रिंकफोर आरोना कुलड्रिंकफोरबाबो मोजां जागोन कुलड्रिंकफोर लानांगोन आरोना मैसो धेमालि मोनदों नोङो मैसोखौ मा मोनदों नोङो खाथ्रालै मैसोआ धेमालि सानजाजो खालामनांगोन ना सानाबो ओमफ्राय दाना सानजाजो खालामगोन ना सोनाबजों ओमफ्राय दाना सा खोला सोंखो ना मा सोंखो नोङो बिजि जय बा फैयो हा होनदाना खामानि गैया दा जुमब्लि खामानि गैयिखायनोथ' दिनै ओमफ्राय जों मा बुंखो सारनाया मिनिबाय आरोना सनजित थोड़ी से मजाक किया बॉयज के साथ मजाक किया बॉयज चला गया उनका साथ ना दाना जुमब्लिया जोंना जुनबाय आं जुमब्लि सोंबायलै नामखौ जुनबाय आरोना जुनबाय नामानो देन्जार माथो जुनबाय ओइ जुनबाय ओरै फैलाय जुनबाय बारा मोजां खोनायाखै नामखौ जुनबाय ओइ जुनबाय बारा मोजां खोनायाखै आरोना नामखौ गाबज्रिनाय एसे बोरैबा खोनायो आरोना हेलौ जुनबाय मा ओंख्रि जानाय जुनबाय बाजै ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो आयदाखौ मानि खालामनांगोन दाना आयदा एकदमबारे बुस्थुखौथ' प्लास्टिकबो खाथाबनांगोन बायदि मोनदों आं प्रानजित ओमफ्राय बेरेन्सि लाखानांगोन बुस्थुआ एसे नों एसे हायथा जागोन नालाय बै मैसोआ गोजौना बेरेन्सिथ' गाबथाखानांगोन देन्जार मैसो प्रानजित मैसो हाग्रा साग्रा बायलांजोबो मिथियाखै नोङो देन्जार दंफां दालाय खेम ख्रेम खुमख्रेम जार्मन दालायानो दुल जालायलायो मैसो थाबायबा हाग्रानि मैसोखौ मिथियाखै नों माबायदि जायो हाग्रानि मैसोआ खाथ्रालै हाग्रानि मैसोआ मा होनना बुंगोन खेबसे जोंनाव फैदोंमोन आरोना प्रानजित हाग्रानि मैसो जार्मनफोरा दुल दाल जाखायो आरोना मिथिबाय धेमालि जार्मन दुल दाल खालामनो हागोन मानसिया ओमफ्राय प्रानजित नोङो जार्मन दालाय बायनांगोन आरोना जार्मन दालायफोरा फाग्ला अमा नारजिसो हाब अबेनि नारजि मोनखोलै तामिलनाडुआवलाय अबेनि नारजि मोनखो सनजित डार्लिं बाय नाम है थोड़ी काम करता है ओके सारोना थैंक यू सो मच इतना सपोर्ट किया तूने मुझे सारोना डार्लिंग थैंक यू सो मच ओके बाय फिर मिलेगा सारोना जी टिप्टी कमेंट से दाना दीप्ति
दीप्ति कमेंट चेक करो कुकिटिंग ने आपको साफ किया है आंनाबो बा बायलांगोन खोमा लै माबा माबि दारा नङा प्रानजित नोंसो बायहोनांगोन ना नों बायलांबाथ' जाला बियो सारिथा जासिम माथो नै तो लोगोफोर दोननोसै दांलै लोगोफोर दोस्त अभी मैं एलबी बंद करेगा ओ अनामिका एलबी करेगा नहीं तो अनामिका गुस्सा करेगा सो दोस्तों सभी को थैंक यू सो मच आप लोग मुझे इतना प्यार किया है सपोर्ट किया है मैं आप सभी को आशा करता हूँ 5:30 में मेरा एलबी में आएगा आंनाबो ओके ओमफ्राय गोजौआव ना सिङाव थानांगौ आं दाना नोङो गोजौआव थानांगोनब्रा गोजौआव ना सिङाव नङा नों सिङाव थाबा जानाय नङा गोजौआवसो थानांगोन नों गोजौआव बेनिफ्राय जोंना अनामिकाया अन दारा थेंक इउ दोस्त हाब मानसिफोरा दासो बारायलाजोबदोंमोन आरोना इन्ट्रेस्ट जादोंमोन कमेडिया अनामिकानि एलबि टाइम जासिना अनामिकाया माबायाव होदो 10:30 हो अनामिका 10:30 अनामिका होदो बेनिफ्राय गाइस एभ्रिवान दोननोसै आरोना आङो ओं थांदो बाय बाय नारा प्रानजित नै अनामिकानि एलबियाव फै आं मोजां खोन्थागोन आरोना मा बिदि अनामिकानि एलबियाव फैबानो जाबाय खोन्थागोन आङो आंना 100% बेटारिया 40% खारखायो माथो एलबि खनसे होगासेयावनो स' जोंना कुगेटिं आदा थेंक इउ सो माच ओमफ्राय कुगेटिंनि बाजै जुमब्लि बाय बाय दा 5:30 फैनानै सापर्ट खालामदो दे आंबो दा मोनायाव सापर्ट खालामगोन बेनिफ्राय सोर दङ थेंक इउ सो माच सभी को थेंक यू सो मच दीप्ति थैंक यू सो मच और एनी अदर इंस्टायाव रिल्स बानायनि आं दाना ओके इंस्टायाव रिल्स बानाय ओके अच्छा सो एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच और 5:30 फै आरोना 5:30 फै एकदमबारे इन्टारेस्टिं जागोन दाहाय बेनिफ्राय जोंना कुगेटिं ब्रादार कुगेटिं नै जोंना अनामिकानि एलबियाव दसे नुजानोसैथ' माबा अनामिका रागा जोंलायगोनलै थांनांसिगोन अनामिकानाव लोगोफोर फैदो फैलायलायदो ओमफ्राय एभ्रिवान गाइस आंबो दोननोसै आरोना